दिनै जोंनि जितु मानास पिकनिक स्पटनि जितु गेट आरो जोंनि बे स्पटखौ जों दिनैनिफ्राय जों बेखेवजेनबाय। बेवहाय जों हांख्रायनानै लाबोदोंमोन जोंनि मानाव गेदेर जोंनि बाक्सा डिभिजननि DFO लोगोसे आरो जोंनि समाजजिबि बिथां जोंनि जाय गायसनगिरि बिथां मानास इक' टुरिजम ससाइटिनि बिथां श्री सतन कुमार रामसियारि लोगोसे आरो जोंनि बे ओनसोलनि बे जोंनि बागानपारा ब्लक ओनसोलनि गासैबो बुद्धिजिबिखौ लानानै जों दिनैनि बे गेट जितु अपेन खालामनाय बेखौ जों दिनै जागायबाय। आं पिकनिक जागिरिफोरखौ आं खावलायनो सानो दे नोंथांमोना दिनैनिफ्राय जोंनि बे जायगायाव पिकनिकखौ जाफैनो हागोन आरो जोंनि बे ओनसोलनि जितु जोंनि सिनारि नुथाय बे नुथायफोरखौ नोंथांमोना गोजोनग्लाय फैनो हाफैगोन। लोगोसे आरो जोंनि बे ओनसोलनि जिब जुनार बायदिसिना जोंनि बेफोरखौ नोंथांमोना नुजाफैनानै बेफोरनि सिनारिखौ गोजोनग्लायफैनो हाफैगोन। जों बेनि थाखाय जों माखासे जों बेबस्था लादों। जोङो बेनि थाखाय जोंनि आखाइजों बानायनाय जितु जों डास्टबिन होनना बुङो बे डास्टबिनफोरखौ जों बानायनाय जादों। लोगोसे आरो बेयाव जों माखासे नेमखान्थि बानायनाय जादों। बे नेमखान्थि बायदियै जों बिथांमोनखौ सोलिनो थाखाय खावलायदों आरो जायफोर बिथांमोना बे नेमखान्थि जुदि बारगा मावोबा बिथांमोननि थाखाय जोंनि जितु आयेन दङ। नोंथांमोना गोब्राब नाजासेयावबो जेरावबो जाफुंसारनो हायाखै नामा? जानांदों नामा गुबुन गुबुन रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि? जुदि जेरावबो जाफुंसाराखैब्ला आरो बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों, अब्ला बेफोरनिफ्राय जेंना बोस्रांनायनि राहाखौ लादो। मायांनिफ्राय सोलोंथाइ लानाय मुंदांखा तान्त्रिक आरबाज कबिराजआ नोंथांमोननि बेफोर जेंनाखौ बोस्रांनानै होगोन। बयनिबो गेजेराव सोमजिबाय थाग्रा जेंनाफोर जेरै सोलोंथाइ लानायाव सोमजिनाय जेंना, हास्थायब्लाबो साख्रि मोनैनि जेंना, फालांगियाव जेंना सोमजिनाय, हा-हुनि जेंना, बिसि-फिसायनि गेजेराव दावराव-दावसि जानाय, मोजां मोनलायनायाव हेंथा सोमजिनाय जेंना, जुलि जानायनि उनाव गथ' मोनैनि जेंना, फेग्रा एबा निसा मुवा लानायखौ गारहोनायनि राहा, सुथुरनि गाज्रि नोजोरखौ दानगारनाय, जुलि जाखांनायनि उनाव गुबुनजों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो लाखिनाय, राजखान्थि बिथिङाव जेंना बायदि बायदि जेंनाफोरखौ गैया खालामनायजों लोगोसे गोसो बोनो हानाय गोहोनि ताबिज एबा राजमुहिनि ताबिजखौ मुंदांखा आरबाज कबिराजनिफ्राय मोननो हागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो? नोंथांनि जेंनाखौ गैया खालामनो थाखाय 7908887945 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो आरो आरबाज कबिराजनिफ्राय सुबुरुन लादो।